खुलुमबाय गिबियावनो गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनिफ्राय 24 हेडलाइन स्टुडिअ धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय उफ्रा रादाबखौ फरायदों आं सुक्रेश्वर बसुमतारिया। दिनैनि उफ्रा रादाबा जादों 3 अक्ट'बर खालारखालि खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आसामनि गं 24 जिल्लाफोरनि जिल्ला बेंगिरिनि मावखुलिनि लांगोनायाव बिटिसिनि बायजोआव थानांनाय गं 24 जिल्लानि बर' रायजो राजाफोरनि राजखान्थियारि मोनथाय मोननांगौनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो दाफुंनानै होनांगौ 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिना धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव धेमाजि जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावखुलिनि लांगोनायाव 3 घन्टा सुबुं होस्रिखावनाय हाबाफारि लानाय जादों। दानिया फै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां दिपंकर नार्जारिनि बिबुंथिखौ खोनासंनि। गिबियावनो बयनिसिमबो जोंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि 3 घन्टायारि सुबुं होस्रिख्रावनाय बे हाबाफारियाव जोंहा जिल्लानि इउपिपिअ जिल्लानि जि गाहाय नेहाथारि आरो बे हाबाफारिनि डिमान्ड बे जे दिनै सरकारनि सायाव जे बर' अट'नमास काउन्सिल मोननांगौनि बेयाव मा डिमान्डखौ लानानै आरो बे डिमान्डखौ सरकारा माबायदि रेसपन्स होदों आरो बे डिमान्डखौ बेसेबांसिम होस्रिख्रावगोन बेखौनो बुंथिनो थाखाय खावलायनाय जाबाय। बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा 2014 मायथाइनिफ्राय जोङो बिटिएडिनि बाहेरायाव थानाय गासै बर'फोरनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनानै होनांगौ होननानै दाबि दैखांबोदों आरो बै दाबि बायदियैनो खौसेथि बर' सुबुं आफादा बेखौ राजखान्थि लेभेलाव हाबा मावबाय थादोंमोन आरो बै राजखान्थि लेभेलाव हाबा मावनानै मोनसे समाव जोङो मोनसे लेभेलसिम सहैदों जेरावनाखि गासैबो जोंनि जा बिफानारि मावख'फोर बे बिफानारि मावख'फोराव जोंनो बर' कसारि अट'नमास काउन्सिला होनो हाथाव होननानै बेखौ गनायनानै लानाय जादोंमोन आरो बै गनायनाय बायदियैनो 2016 मायथाइयाव बै समनि आसामनि गिबि मन्त्रि तरुण गगৈ बिथाङा 1 जानुवारि 2016आव फोसावनानै गालांदोंमोन। बैहाय मोनसे केबिनेट डिसिसन जादोंमोन। बै केबिनेट डिसिसन बायदि बिटिसिनि बायजोआव थानाय गासै बर'फोरनि 10 लाख बर'फोरनि थाखाय बिकेएसि एबा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दाफुंना होनाय जासिगोन होननानै फोसावनाय जादोंमोन आरो बिनि उनाव बिजेपि सरकारा गोहोआव फैनायनि उनाव जोंनो बयनिख्रुइ साबसिन रोखोमनि काउन्सिल दानानै होगोन होननानै बुंनाय जादोंमोन। जायफोर काउन्सिलफोरखौ दा आसाम सरकारनि सिङाव सलायबाय थादों बैबायदियैनो जोंनिखौ आरोबाव बांसिन गोहो होनानै सालायलांगोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन आरो बैबायदि खोथा होनाय बायदियैनो जोङो बिथांमोना लुबैनाय बायदियै जोङो मोनसे थांनाय 2016 मायथाइनि जानाखि बिसायख'थि जेनेरेल इलेक्सन बै बिसायख'थियाव जोङो बिजेपि सरकारनि बा बिजेपि दोलोनि बिजाथिफोरखौ मदद होनानै जों देरहाहोनानै दिनै सरकारखौ दादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाबाय बे सरकाराव बिपिएफ दोलोआबो जमायै दंब्लाबो जोंनि बिकेएससिखौ जागोन खालामना होगोन जागोन खालामनानै होगोन बेबायदि बुङै बुङै दिनै गोलाव सम लांबाय। 2019 मायथाइनि 6 फेब्रुवारि अक्ट'खालि आसाम एसेम्ब्लियाव बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दानानै होसिगोन होननानै बाजेट सेसनाव आसामनि रांखान्थि मन्त्रि मुस्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय जादोंमोन। बै फोसावनायनि उनावबो दिनै फेब्रुवारिनिफ्राय अक्ट'बर बारबाय। बै बारजासिमावबो 8 दान थांनायनि उनावबो नाथाय जेबो गुरुत्थ' होआखै। थ' बिनिखाय जोङो मोनसे दाबि खालामदों। बै दाबिया जाहैबाय फैबाय थानाय जानाखि उइन्टार सेसन आसाम एसेम्ब्लिनि बे उइन्टार सेसनाव जुदि जोंनिखौ उइन्टार सेसनाव एसेम्ब्लियाव जुदि पास खालामाब्ला जोङो उननि साननाय फारि हिसाबै जों माखासे साननायनि हाबाफारिखौ जों मावनो थांखि लादों। बिनिखायनो आसाम सरकारनो जों दिन्थिनो नागिरदों जे बिटिएडिनि बाहेरायाव थानाय गासै बर'फोरनाव बेसेबां गोहो दं आरो मा गोहो दं बे गासैखौबो दिन्थिनो होननानै दिनैनि नैबे सुबुं गौमा बा सुबुं होस्रिखावनायखौ जों लादों। जोंहा मोनसे फोथायनाय दङ जोङो गुबुन गुबुन हारिफोरनि जानाखि मोनथाय बै मोनथाय बायदिनो जोंनो बे काउन्सिलनि मोनथायखौ नांगौ आरो जाहोना जादों जोंनिख्रुइ जायफोर हारिफोरा खम सुबुं अनजिमा दङ बै बिथांमोनाबो गावबा गाव मोनसे काउन्सिल सामलायगासिनो दं। नाथाय गोबां सुबुं अनजिमा थासेयावबो जोंखौ सरकारा गुरुत्थ' होआखै। सरकारा मोनसे थांखि लादों नामा जे बिथांमोना बिटिसिआव थानाय 4 जिल्लानि बर'फोरखौ लानानै राजखान्थि खालामनो बे 4 जिल्लानि बर'फोरखौ लानानै जुदि राजखान्थि खालामनोब्ला जोंबो मोनसे हुमखि होनो सानदों जोंबो मोनसे सांग्रांथि होनो सानदों जे जोंनियावबो गासै मोन 26
एसेम्बलि सेगमेन्टआव जों देरहाहोनो हानाय फेजेननो हानाय गोहो दं। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन समस्तिफोरावबो जोंहा माखासे भटार्सफोर दं। गासै 2,32,476 भटार जोंनि सोमावसारनायनि थांखि लादों आरो बे खौसे सोमावसारनायनि गिबि हाबाफारि हिसाबै दिनै सुबुं हस्रिखावनाय हाबाफारिखौ जों लादों। बेजों लोगोसे जोंनि कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय गासै बर'फोरनो हाजोआरि बर' हिसाबै बिथांमोना जाहाथे गनायथि मोननांगौ, माने हिल एसटि हिसाबै गनायथि मोननांगौ, बे गनायथिखौबो जों दिनैनि डिमान्डनि गेजेरजों लाफानाय जादों। बेजों लोगोसे गोबां ओनसोलफोराव दिनै बर'आ गोबां बोसोर रायजो जानायनि उनावबो बर'फोरनो दिनै हानि पाट्टा होनाय जायाखै। दा बे हानि पाट्टा होयैनि थाखाय हानि पाट्टा जोंनो गोख्रैनो नांगौ। भारत सरकारा 2006 मायथाइयाव फरेस्ट डुवेलार एक्ट फोसावनायनि उनाव गोबां ओनसोलफोराव जायफ्रानाखि रिजार्भ ओनसोलाव दं बै ओनसोलफोराव थानाय बर'फोरनो थाखाय जोंनिया हानि मोन्थाय होदों। नाथाय जोंनि आसामाव दिनैसिम जों बे मोन्थायखौ मोननो हायाखै। बिनिखायनो जोङो नैबे समाव बैयाव हानि मोन्थायखौ मोननो थाखाय जोङो दाबि खालामदों। बेजों लोगोसे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव जायफोर अनाथ ट्राइबेलफोरा जोंनि हाखौ बेदखल खालामदों, बै बेदखलनिफ्राय जोंखौ उदां खालामनो थाखाय जों आसाम सरकारखौ दाबि खालामदों। बेजों लोगोसे जोंनि आसाम अरुणाचल बर्डाराव जायनाखि कनफ्लिक्ट जाबाय थादों बैखौबो जाहाथे आसाम सरकार आसाम अरुणाचल बर्डारखौ मोजाङै थि खालामनानै लायो, बेखौबो जोङो बे डिमान्डनि गेजेरजों जों फोसावदों। दिनैनि नैबे हस्रिखावनायनि गेजेरजों जों बेखौ बुंनो नागिरदों जोंनि बिटिएडिनि बायजोआव थानाय गोबां बर' फरायसालिफोराव फोरोंगिरि गैलिया। फोरोंगिरि गैयिनि थाखाय जोंनि बर' फरायसालिफ्रा थैनायनि लामायाव। दा बैहाय गोख्रैनो फोरोंगिरि थिसननांगौ। जोंनि बर' मिडियामखौ बा बर' बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय बे हाबाफारिखौ जाहाथे बिथाङा मावो। दिनै 10 नभेम्बर खालि टेट जानो थांगासिनो दं। जोङो डिमान्ड खालामबाय थादों 2011 मायथाइनिफ्राय जों दाबि दैखांबोदों जे बर' मिडियामनि थाखाय आलादा टेट नांगौ, नाथाय दिनैसिमबो होनो नागिराखै। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजों लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादाबो माने बर' मिडियामनि बा बर' बिजोंनि थाखाय आलादा टेट खालामनांगौ होननानै जोङो दाबि दैखांबोदों आरो बे दाबिखौ दिनैसिमबो आसाम सरकारा मानियाखै। आरो मानियाब्ला उननि समाव जों आरोबाव बिनिख्रुइ बांसिन सोमावसारनायखौ जोङो लांबाय थानो नागिरदों। बेजों लोगोसे जोंनि जायफोर लाइमोनफोरा जायफोर लाइमोनफ्रा बर' हारिखौ रैखाथि खालामनो हाथियार दैखांदोंमोन, बै हाथियार दैखांनाय लाइमोनफोरा दिनै हाथियार आखाइ दैखांनानै माने गोजोननि गोजोनखौ नागिरनानै जोंनि गेजेराव फैफिनदों। बेखौ दिनै आसाम सरकारा जेबो गुरुत्थ' होआलासिनो ओरैनो दोनदों। बिथांमोननि थाखाय रिहेबिलिटेसननि डिमान्डआ जों खालामदों। बेनिखायनो दिनैनि नैबे हस्रिखावनायनि गेजेरजों रिहेबिलिटेसनखौबो होनांगौ होननानै जोङो डिमान्ड खालामनाय जादों। आरो जों मिथिगौ दिनै जोङो आसाम सरकारनाव बेखौल' सोंनो नागिरदों बिकेएससिखौ माब्ला खालामगोन, जों दाफुंना होगोन, जोंनो स्पस्ट भाबै नांगौ। माब्ला जोङो बे मदिनि आच्छे दिन आने वाले होननानै माब्ला आने वाले है, अक्ट'बो गैया सानबो गैया, बेबायदिखौ जों लुबैयाखै। जों लुबैदों उमुक दिननिफ्राय नोंथांमोननि थाखाय मोजां सान फैगासिनो दं, उमुक बाराय उमुक अक्ट'निफ्राय, जों बेखौसो लुबैदों। थ' बिनिखायनो जोङो आसाम सरकारखौ बेखौ स्पस्ट जानो लुबैदों। बिथांमोना बिटिएडिनि मोन 12टा एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै जोंनि गेजेराव राजखान्थि खालामगोन ना बाखि थालांनाय मोन 22टाखौ लानानै खालामगोन। जुदि बिथांमोना 12खौ लानानै खालामनो नागिरदोंब्ला 2020 जानो गोनां आसाम एसेम्बलिनि जा बिसायख'थि, बै बिसायख'थियाव जों माबोरै थागथियारि लागोन बेखौ जोङो 1 जानुवारि 2020 अक्ट'खालि जोङो डिसिसन लागोन। आरो बै डिसिसन बायदि बिथांमोना जोंनि दिनैनि हस्रिखावनायखौ जुदि मानियाब्ला जों बिथांमोननो आसाम एसेम्बलियाव माबोरै थांगोन, माबोरै सरकार खालामगोन बेखौबो जोङो थागथियारि जानानै थानो थाखाय बुंखानाय जाबाय। जोङो आसा खालामदों जोंनि राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो, राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनो जोंनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ नांथारगौ जादों। जोंनियाव गासै गोबांथार माहारियारि आफादफ्रा जोंजों मदद होदों। दिनै बर' थुनलाइ आफादनि धेमाजि जिल्ला आरो जनाइ जिल्ला मोननै जिल्ला आफादा जोंखौ मदद खालामदों। आइजो अनसाय आफादनि धेमाजि जिल्लानि गाहाय नेहाथारि स्वयं फैनानै जोंखौ मदद खालामदों।
मदद खालामदों बेजों लोगोसे जोंनि बाथौ धोरोमारि गौथुम ब्रह्म धोरोमारि गौथुम बिथांमोना जोंखौ मदद खालामदों फोरोंगिरि आफादा जोंखौ मदद खालामदों बेजों लोगोसे जोंनि हारिमु आफादा जोंखौ मदद खालामदों आरोबाव जोंनिया बारग' BLT अनसाय आफाद बारग' मा होनो NDFB बा सारेन्डार NDFB बिथांमोनाबो दिनै जोंनि नैबे हाबाफारियाव फैनानै जोंखौ थोजासे मदद खालामदों बेजों लोगोसे जाय बिथांमोनखौ जोंनि माहारियारि आफादफोरा राजखान्थि फोथाराव दैथायहरदों पन्सायतनि जा काउन्सिलनि जा बै बिथांमोनाबो दिनै जोंनि गेजेराव फैनानै जोंजों मदद खालामदों आरो जोंजों समानै हस्रिखावदों दा जोंनि लुबैनाया बेल' बा जोंनि बुजिनाया बे जे जोंनि BTC नि बायहेरायाव थानाय गासै बर' माहारिफ्रा खौसेयै बयबो बेवहाय खुनु आफादजों खोथा गैया जायखिजाया आफादाव थायाब्लाबो जिहेतु बर' माहारि बर' मानसि बर' सुबुं थ' बै बर' हिसाबै बिथांमोना राजखान्थियावनो था बा गुबुन आफादावनो था खौसेयै खौसेथि बर' सुबुं आफादनि हांख्रायनाय लेखायै दिनै जमा जाफैदों आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों जे फैबाय थानाय समफोराव जायफोर हाबाफारि लागोन BKSC मोननो थाखाय बै गासै हाबाफारियाव बिथांमोना जोंखौ मदद आरो हेफाजाब होगोन बिथांमोना मददजों होनायजों लोगोसे जोंनो नांगौ बायदि मा होनो जगार खालामनाय रां रुफायानो जा थांलाय फैलायानो जा बैयावबो गासिबावबो बिथांमोना जोंखौ थोजासे मदद होदों आरो मदद होलांबाय थागोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो बिथांमोननि मदद आरो हेफाजाबावनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै आवगायलांनायनि थांखि लादों खौसेथि बर' सुबुं आफादा जेबो आफादखौ बा रावबो आफादखौ गारबोनायनि खोथा गैया जिहेथु जोंनि मुङा खौसेथि बेनिखायनो बे खौसेथि बर' सुबुं आफादाव गासिबो आफादानो बुंनो मोननायनि मोन्थाय दङ खोनासंनो हानायनि मोन्थाय दङ सावरायनो हानायनि मोन्थाय दं आरो बै मोन्थाय बायदियैनो जों खौसेयै आवगायलांनानै जोंनि BKSC खौ जों मोनथारनायनि हाबाखौ मावफुंगोन होननानै थांखि लादों खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ बुंथिगिरि मानगोनां थरायना सोमश्री बर'नि बिबुंथिखौ खोनासंनि दिनैनि बे बर' खौसेथि बर' सुबुं आफादनि 3 घन्टायारि सुबुं होसिख्रावनाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव UBPOनि जानानै दिनैनि UBPOनि जानानै बे हाबाफारिनि सोमोन्दै आरो लोगोसे बे आसाम सरकारा बे दाबिखौ माबायदि रेसपन्स होदों बेनि सोमोन्दै दिनैनि बे जिथुनिखि सुबुं गौमा बे हाबाफारि लादों खौसेथि बर' सुबुं आफादा बेयाव दिनै जों मिन्थिनो मोनबाय थांनाय 2014 मायथाइयाव जेब्ला कंग्रेस सरकारा बेखौ फोसावनानै होलांदोंमोन बे फोसावनानै होलांनाय उनावबो दिनै माने बे गोदान BJP सरकार बोसोरथाम जानानै थांबाय दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ दिनैसिम बिथांमोना सरकारि लेभेलाव सावरायाखै बे सावरायैनि जाहोनावनो दिनै जोङो बे सुबुं गौमा माबाखौ लानो गोनां जादों बेनिखायनो आङो दिनै बे आसाम सरकारखौ बुंनो नागिरदों जे फैबाय थानाय 2011 मायथाइनि जे एसेम्ब्लिनि इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो जुदि बे खौसेथि बर' सुबुं आफादनि बर' कसारि काउन्सिल बिनायाव जुदि बिथांमोना मदद होआब्ला बे जोङो बिथांमोननो जों बे भटारनि जिथु मैल्य जों बेखौ जोङो बिथांमोननो होआ होननानै दिनै जोङो आसाम सरकारखौ सोंखारिदों आरो सोंखारिनायजों लोगोसे बिथांमोनखौ दिनै बुंबावनो गोनां BTC एकट जानाय 2003 मायथाइनिफ्राय दिनै मोनब्रैल' जिल्लाया दिनै BTC एकट जानानै थांबाय नाथाय दिनै 21टा जिल्लाया दिनै थालांबाय बेयाव दिनै 10 लाखनिबो बारा बर' सुबुङा दिनै थाबाय BTC नि बाहेराव बिनिखायनो जोङो दिनै जोङो गुबुन हारिखौ नायनो थाङोब्ला मोनफ्रोमबो काउन्सिलखौ जों नायनो थाङोब्ला बिथांमोना दिनै 4 लाख 3 लाखआवनो बिथांमोना मोनसे काउन्सिल मोनदों बिनिखायनो जोङो दिनै बे आसाम सरकारनि BTC नि बाहेराव थानाय 10 लाखनि बर'फ्राबो दिनै बे बर' कसारि काउन्सिलखौ जोङो मोनजानो लुगैदों बेनिखायनो बिथांमोना जाहाथे जोंखौ नैबे 2011 मायथाइनि सिगां जाहाथे बे बर' कसारि काउन्सिलखौ बिथांमोना दाफुंनायाव मदद होयो बेखौनो आं खावलायनानै आसाम सरकारनिसिम आङो फोसावबाय आरो लोगोसे BTC सरकारनि चिफ बिथांखौबो बे बर' कसारि काउन्सिल बिनायनि सायाव बिथांखौबो जोङो मदद होफानो थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि बे बर' कसारि काउन्सिल जि दाबि बे दाबिफ्राव बिथाङा जाहाथे मोजाङै मदद होनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोयो बेखौ आं खावलायनानै बिथांसिमबो आंनि गोजोननायखौ बावहरबाय मोनबेसे दाबि दं
बेयाव 9टा दाबि दं जाय दाबिखौ जोङो लानानै दिनै माने आसाम सरकारजों नांगासिनो दङ बिथांमोना बे 9टा दाबिखौ लानानै बिथांमोना दिनै दाफुंनानै होनांगौ बेखौ लादों जोङो दिनै जोंनि बर' स्कुलफोरावबो दिनै माखासे फोरोंगिरि गैया आरो जेराव जोंहा NDFB-नि समस्या BLT-नि समस्या आरो फोरोंगिरिफोरनि समस्या बे समस्याफोरखौबो लानानै जोङो दिनै बे दाबिखौ नाजादों बेनिखायनो बिथांमोना जाहाथे बे दाबिफोरखौ लानानै जोंखौ मोजाङै दाफुंनानै होयो बेखिनिखौ आं बुंबाय गोजोननाय मिसिं अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा प्रभात बसुमतारिनि बिबुंथिखौ खोनासंनाय थाबाय दिनैनि बे 3 घन्टायारि सोमावसारनायनि सोमोन्दै मा बुंगोन आदाया एक्चुअली बुंनो थाङोब्ला खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोङो आंनि जे सेन्ट्रेलनि CWC हिसाबै मेम्बार हिसाबै माने खुब नितान्त प्रयोजन होननानै आं सानो मानो होनबा आसाम सरकारा जोंखौ जेराव 2016 मायथाइयाव बे समाव कंग्रेस सरकारमोन बे कंग्रेस सरकारनि दिनाव मानगोनां तरुण गगैया माने डिक्लेयार होलांखादोंमोन आरो अलरेडि केबिनेटआव पास जाखादोंमोन किन्तु दिनैहाय आसामाव जे सर्बानन्द सन'वालनि जा नेतृत्वदिन जा सरकार बे सरकारा जोंखौ गोबां माने खेब रायलायबाय बिथांमोनजों नन फर्मेलि रायलायदों आरो फर्मेलि नङा बुस्थुथु दा फर्मेलि रायलायनांगौ होननानै जों बहुद बार रिक्वेस्ट खालामदोंमोन सरकारखौ किन्तु सरकारा जोंनि खोथाखौ खोनासङाखै आरो बेराफारसेथिं जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा थांनाय 20 अक्ट'बर खालि जोंनि जा बर'लेण्ड गेस्ट हाउस बे गेस्ट हाउसआव मोनसे एग्जिकिउटिभ मेल लेंदोंमोन आरो बे एग्जिकिउटिभ मेलाव दिनैनि बे 31 अक्ट'बर खालि जा मोनसे आन्दलन खालामनांगौ होननानै बा मोनसे मास गेदारिं खालामनानै मोनसे होस्रिखावनायनि माबा लानांगौ होननानै प्रग्राम मोनसे लानांगौ होननानै मोनसे प्रस्ताब लादों बेबायदिनो समस्क दिनै 21 जिल्लायाव बे होस्रिखावनाय खामानिया जादों आरो जागासिनो दङ आरो जों बेजोंनो मेसेज होनो लुगैदों जे खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै 21 जिल्लायाव दङ जेराव जोंहा मोनसे बिसास दं मानो होनबा जों बाहेरायाव थानाय BTC-नि बाहेरायाव थानाय बर'फ्रा गासै 10 लाखसो बर' सुबुं अनजिमा दङ आरो बे 10 लाख बर' सुबुङा दिनै BTC-नि बाहेरायाव थानाय जा जोंनि MLA कन्स्टिटुवेन्सि मोनफ्रोमबो कन्स्टिटुवेन्सियावनो बर'फ्रा दिनै इलेक्सनावनो होन बा डेम'क्रेटिक भाबैबाबो होन जों मोनसे फेक्टर हिसाबै जोङो रल लाबोगासिनो दङ मानो होनबा थांनाय जा BJP सरकार बेवहाय जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनि 100% बेवहाय माबा दङ कन्ट्रिबिउसन दङ आरो बे कन्ट्रिबिउसनखौ लानानै जोङो दिनै मानगोनां आसाम सरकारनि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांजोंबो रायलायदोंमोन आरो बेजों लोगोसे आसामनि जाय शिक्षा मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो रायलायदोंमोन आरो आसामनि गिबि मन्त्रि बिथां सर्बानन्द सन'वालजोंबो बे खोथाफोरखौ जोङो रायलायदोंमोन आरो बिथांमोना दिनै जोंनि बर' समस्याफोरखौ जा खौसेथि बर' सुबुं आफादनि जा 9था डिमान्ड बे 9था डिमान्डखौ बिथांमोनहा इमप्लिमेन्ट खालामनायाव नेग्लिजेन्सि खालामनायखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो दिनै समस्त BTC-नि बाहेरायाव थानाय बर'फ्रा होस्रिखावनायनि गोनां जानानै फैदों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि बिमल मोसाहारिनि बिबुंथिखौ खोनासंनि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय दिनैनि खौसेथि बर' सुबुं आफादनि 3 घन्टायारि सुबुं होस्रिख्रावनाय जि हाबाफारि बे हाबाफारि धेमाजि जिल्ला बिजिरसालिनि जि साखाथियाव राजा लामानि जि साखाथियाव जि 3 घन्टायारि सोमावसारनायाव बे जुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै सारा मा बुङो खुलुमबाय नोंथांमोननिसिम दिनै धेमाजि जिल्ला धेमाजि जिल्लानि गाहाय मावख' एबा बिजिरसालि दा बेनि मोखाङाव गासै धेमाजि जिल्लानि सुबुंफोरा गासैबो मोनफ्रोमबो आफादा ज' जानानै UBPOनि दैदेननायाव नैबे होस्रिखावनाय हाबाफारिखौ लाफैदों बेनि थांखियानो जाहैबाय BKSC सोरजिनाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल सोरजिनाय ओरैनोथ' जों मिथिगौ BTC-नि बाहेरायाव थानाय जेसेबां बर'फोर दं बे बर'फोरनि थाखाय राजखान्थियारि मोनथाय बे जोबोद गोनांथार दा बेखौ सिगांनि थांनाय जा कंग्रेस सरकारमोन आसामनि कंग्रेस सरकार बे कंग्रेस सरकारनि समावनो बेखौ फोसावखानाय जादोंमोन दा बेनि उनाव
बिजेपि सरकार फैबाय दा बिजेपि सरकारा मोनसे खोथा होदोंमोन बे खोथाया जाहैबाय बिथांमोनहा देरहाखांनायनि उनावहाय सरकारखौ दाखांनायनि उनावहाय बर'फोरनि थाखाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय जेसेबां बर'फोर दं बे बर'फोरनि थाखाय राजखान्थियारि मोनथाय माबा मोनसे आलादा खुंथाय होगोन होननानै नाथाय दिनैसिमबो बिथांमोना बे हाबाफारिखौ मावफुंनानै होआखै बेनि थाखायनो दिनै धेमाजि जिल्लाल' नङा धेमाजि जिल्लाजों लोगोसे धेमाजि जिल्लायाव मोननै जनाय बेनिफ्राय धेमाजि बे जादों बेबादिनो आसामनि खना खनला जेसेबां बर'फोर दं बै जायगाफ्राव बै ओनसोलफ्राव दिनै बेबादि सुबुं होस्रिखावनायखौ लानाय जादों जोंनो थाबैनो बे बिटिसिखौ नांगौ बिटिसि नङाबा जोङो जोंनि जा साननाय जा हास्थायनाय राजखान्थियारि मोनथाय बेखौ मोननो हानायनि जेबो गुबुन लामा गैया दिनैनि दिनाव जोंनो बिटिसिखौ नांगौ। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि भारती हाज'वारिनि बिबुंथिखौ खोनासंनि। दिनैनि खौसेथि बर' सुबुं आफादनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै 3 घन्टायारि सुबुं होस्रिख्रावनाय हाबाफारि लादों। बेयाव जोंहा धेमाजि जिल्ला आबुबनिफ्रायबो बाहागो लाफैदों। बे हाबाफारियाव बर' अट'नमास काउन्सिलनि मोननांगौनि डिमान्डआव माबायदि बाहागो होयो बेनि सोमोन्दै मिथिनि। दिनैनि बे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव जिहेतु 3 घन्टा सुबुं होस्रिखावनाय बे हाबाफारियाव जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै आंजों लोगोसे जोंनिनो जिल्लानिफ्राय बोसोनगिरिजों लोगोसे आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादो आरो लोगोसे दखरानिफ्रायबो जोंनि बे हाबाफारियाव दिनै गाजा गोमजायै नुजाथिफैदो। आं दिनै बे होस्रिख्रावनायनि 3 घन्टा होस्रिख्रावनायनि सोमोन्दै बेखौनो गोसो खुसियै जिल्लानि जानानै बुंनो नागिरदों दि जों बड'लेण्ड बिटिसिनि आउटआव थानाय जों 10 लाख फ्राम बर'आ बिटिसि जिथु दाबिनाय बे हाबाफारियाव जों आबुङै मदद होनो नागिरदों आरो होगासिनो दं आरो इयुनावबो होगोनखौ जों आसा खालामनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।